NDAB-फ्राबो दिनै सुप्रिम सेक्रिफाइस दिनै खालामलांदों जा बिथांमोननि जेनाखि सेक्रिफाइस खालामनाय जों बेखौ जों ओरैनो दैयाव जों थांहोनो हाया गोबां बेबायदिनो BSA एकर्ड BTC एकर्ड आरो बेबायदिनो BTR एकर्ड जानायावबो बिथांमोना दिनैहाय जै मैयै लोब्बा होफादों आरो बिथांमोना दिनैहाय बड'लेण्ड सोरजिनायाव बाहागो होफानायजों लोगोसे गोबां बेफोरबायदिनो more than 500 सुप्रिम सेक्रिफाइस बिथांमोनाबो खालामदों दा बेखौ लानानैनो जों बिथांमोननि जेनाखि सेक्रिफाइस खालामलांनाय जों बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जों मालाबाबो जों बावनो हाया दिनैनि नैबे सानजौफुनि गोजोननायखौ नैबे मिडियानि गेजेरजों जों बर' माहारियारि फरायसा आफादा बयनोबो जों रायजो राजाफोरनो जों बावहरग्रोयो आरो बेजों लोगोसे दिनै नैबे बिश्वनाथ गहपुर जिल्ला कमिटिखौ जों आबुङैनो जोङो दाफुंनो हाबाय आरो बेजों लोगोसे जों जोबोद जोङो रंजादों मानो होनना बुङोबा नैबे गहपुर हालामा दिनै गोबाव समनिफ्रायनो बड'लेण्डनि थाखाय नांबोनायाव दिनै बाहागो होफागासिनो दङ जोङो मिथिनो मोनदों बिथांमोननिफ्राय जों बिथांमोनजों जों सावरायदों गोबां बेबायदिनो BSA एकर्ड BTC एकर्ड आरो बेबायदिनो BTR एकर्ड जानायावबो बिथांमोना दिनैहाय जै मैयै लोब्बा होफादों आरो बिथांमोना दिनैहाय बड'लेण्ड सोरजिनायाव बाहागो होफानायजों लोगोसे गोबां बेफोरबायदिनो more than 500 सुप्रिम सेक्रिफाइस बिथांमोनाबो खालामदों दा बेखौ लानानैनो जों बिथांमोननि जेनाखि सेक्रिफाइस खालामलांनाय जों बिथांमोननि सेक्रिफाइसखौ जों मालाबाबो जों बावनो हाया बेनिखायनो जों नैबे गहपुर हालामाव जों बर' माहारियारि फरायसा आफादा फैनानै जों मोनसे मिजिं बा सिमां गोदान जों सुजुफैदों आरो बे सिमाङानो जाहैबाय बड'लेण्ड रायजो सोरजिनाय जों दिनैनि नैबे दानि आजिखालिनि इयुथ्सफोरखौ लानानै जों मोनसे गोदान सिमां जों सुजुनो जों थियारि जों जादों जोङो जोंनि रोंगौथिखौ लानानै जोंनि फरायसा बैसोखौ लानानै जों डेम'क्रेटिकेलि जों जोंनि बड'लेण्डखौ जों मुभमेन्ट जों खालामलांगोन जोंनि गियानजों जों मुभमेन्ट खालामलांगोन जोंनि पेन एन्ड पेपारजों जों मुभमेन्ट खालामलांगोन मानो होनना बुङोबा बै समाव जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बुंलांदोंमोन जों डेम'क्रेटिकेलि जों बड'लेण्ड मुभमेन्टखौ जों लांबाय थागोन होननानै दा थिग बेबायदिनो बिथांमोननि आइडिय'लजिखौ लानानै जों आवगायबाय थादों जोंनि माखासे NDAB-फ्राबो दिनै सुप्रिम सेक्रिफाइस दिनै खालामलांदों जा बिथांमोननि जेनाखि सेक्रिफाइस खालामनाय जों बेखौ जों ओरैनो दैयाव जों थांहोनो हाया बेनिखायनो माखासे जारिमिनफ्रा दिनै जोंखौहाय जोङो फोरोंलांदों जों आवगायबोनो जों गावनि जिबनखौ दानायजों लोगोसे जों समाज सिबिनाय जोंनि बड'लेण्डखौ जों सेफगार्ड होनायाव जों अरायसम जों साखाफारा जों जानानै दङ BLT मुभमेन्टआबो BLT-निफ्रायबो गोबां बिथांमोना दिनैहाय रुंसारि जालांदों बेजों लोगोसे दिनै BTC एकर्डखौ बिथांमोना खालामबोदों दिनै बर' माहारि फरायसा आफादफ्राबो दिनै आन्दलन खालामनायावबो बिथांमोनाबो गोबां सुप्रिम सेक्रिफाइस दिनै खालामनांगौ जानानै फैदों दिनै NLAB-फ्राबो बिथांमोनाबो दिनैहाय आन्दलनकारि बिथांमोनाबो दिनै बड'लेण्ड रायजोनि थाखाय नांगासिनो दङ साफ्रोमखौबो जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों खुलुमो आरो जों बावो मानो होनना बुङोबा बिथांमोननि फोरोंलांनाय बिथांमोननि आइडिया होलांनाय बिथांमोननि बर'फोरनो जि लामा देखायलांनाय बे जों बर' माहारियारि फरायसा आफादनि गहपुर हालामनिफ्राय मोनसे मेसेजखौ जों होनो सानो स्ल'गाना बे अरायसम थांनानै थागोन आरो जों बर' माहारियारि फरायसा आफादा अरायसम लाखिगोन जेब्लासिमहालागि बड'लेण्ड रायजो सोरजिजाया अब्लासिमहालागि जों मालाबाबो जिरायनानै थाया बेनिखायनो बे गहपुर हालामनिफ्राय जों बेखौनो जों खावलायहरो रायजो राजाफ्राबो जाहाथे लोब ओंखारबोनानै बड'लेण्ड सोमावसारनायाव जाहाथे मदद होयो आरो गभर्नमेन्ट जों खावलायनो सानो नैबे गहपुर हालामा गोबाव समनिफ्रायनो दिनैहाय जोंनि बड'लेण्ड रायजोआव बा जोंनि BTC ओनसोलाव दिनै हाबफानाय हायाखै दा बेनिखायनो जों खावलायो गभर्नमेन्टखौ जाहाथे माबा मोनसे गभर्नमेन्टजों सावरायनायनि गेजेरजों आसाम गभर्नमेन्टजों सावरायनायनि गेजेरजों जाहाथे जेसेबां हायो एसेबां थाब नैबे गहपुर हालामा बेसेबांनो गामि दं बेखौ जे सोसननायनि जेन मोनसे डिसकासनाखौ थाब लायो जों बर' माहारियारि फरायसा आफादनि जानानै जों BTC गभर्नमेन्टखौ जों खावलायो